Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। स' लोगोफोर नोंसोरथ' नुखाबाय जानांगौ जों मा लादो रेडियाव। नै पानिपुरि चेलेन्ज आरोना। ओमफ्राय जाय जेनो पानिसमेन्ट मोनगोन आरो जाय देरहायो इयो माबा मोनसे गिफ्ट मोनगोन आरोना लोगोफोर। आं नोंसोरनो खोन्थिनि नै जोङो मा जगार खालामदो। नै लोगोफोर नै बेयो माबा आरोना सुप होनोदां बेखौ। बे सुप ओमफ्राय नै बेयो पानिपुरि ओमफ्राय नै बेयो आलु बाथोन आलु सिफ्लेनाय आरोना ओमफ्राय नै ओमफ्राय बेयो दै ओमफ्राय दायो जोङो चेलेन्ज ओमफ्राय बेखौ खै मिनिटाव जाखांनांगोन इयाव गासै मोनबेसेमोनलाय हो 20टा ना 20टानि मोनसे बारा जां दे 20टा लोगोफोर जोङो जानो थाखाय रेडि जादों आरोना 5 मिनिटाव जाखांनांगोन नै जाबायसो स्टार्ट होख्लायदोसो 5 मिनिट गिदिर गिदिर थार खुगा सोनायाखै लोगोफोर गैला नोङो 5 मिनिटाव जाखांथारनांगोन 5 मिनिटाव 5 मिनिटाव जाखांथारसै नामाथाय आरिमिना 5 मिनिटाव जाखांथारनांगोन 5 मिनिट गोबावसो लाबावबाय खोमा जोङो माबा थबनो जाखांफिनगोन आयु आं जेनसिगोन खोमा खैथा दंबोयो Time gila. Gulang baik. Time hai cứ challa. Gue talak, cang gila. Time mà जाबाय जाबाय 5 मिनिट गैला नङा दि ड्रिनटन गाबनायावनो होख्लायदो 5 मिनिट जालांबाय नै
Aduh, anak kita aku. Mentang-mentang membeli membasuh satu kali. Antara apa nih seneng membasuh duk meledeng nah. Masih easy ke gede. Bang makan nak tak? Kan kepala semen gila. Untuk makan. Bisa lah. Mama bisa lah. Madan susah nangge. Buruni dah. Buruni mak. Terus kita tahu. Mungkin aku. Mungkin aku mbak. Youtubermu senang dah. Alu deh. Jadi Derhananya mak benggan. makan. Ang mosain sih logo buat nonton naik deh, mabai jaya. लोगोफोरा आं नोंसोरनाव सरि बिबाय आरोना थुलुंगा गोदान मफिअनि संखौ जोङो डान्स खालामदोंमोन नालाय आगैया आंखौ इयावहाय मोसानो होदोंमोन जेननायनि थाखाय ओमफ्राय लोगोफोरजों बे भिडिअखौ होनो हायासै मोसानाय भिडिअखौ बेनि थाखाय सरि बिबाय आङो मानो होनो हायासै होनबा बेयाव थुलुंगा मफिअनि सोला कपिराइट क्लेम फैदों आरोना बेनि थाखाय होआसै प्राइभेट खालामना दोनफिनबाय आं लोगोफोर नङाबा आङो मोसानाय भिडिअखौ होबायानोमोन फ्राय इनिफ्राय कपिराइट क्लेम फैनायखौ नुनानै आङो बेखौ प्राइभेट दोनबाय थाबाय आरोना लोगोफोर उनावहाय नेक्स्ट भिडिअआव जों मोसानाय आरामसे लाबोगोन लोगोफोर नोंथांमोना जोंखौ गाज्रि मोननांला आरोना सरि बिबाय उपाय गैला लोगोफोर दानिया जोंनि पानिपुरि चेलेन्जखौ माबायदि नुखो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो फोरमायहर लोगोफोर दा नों आंनो देरहानानै मा होगोन मा होनांगोन आं मा मिथिगोन नोंसोर दा मा होयो फैसाखौनो होनसै आरो आंनाथ' दा जागोन आंहा फैसा मोनगोन नालाय जागोन उइस माबागोन नोङो फैसा दे अ गस्ला बायगोन फुजा बानायनो थांगोन आरो आंनाव फैसा बारा गैया जागोन दं फैसा लाना फैनो दे नै बेजों रायलायबाय थाथ'नोसै लोगोफोर आबो प्रियंकाया आंनो फैसा लायनो थांबाय न' सिङाव बा गस्ला दोननायाव फैसाया आं देरहानानै पास बोसोर आरोना लोगोफोर लाबदो माबार फैसाया जों आंनो लाबोबाय आंनो फैसाखौ प्रियंकाया लोगोफोर नै फैसाया पास' नख्लि नङा दे आसलिसो नैनि पास हमनाय आं आयु पिकाया गोजोनलायबाय राबायो पिकाया गोजोनलायबाय नै पास' फुजा नायनो थांसै फुजा नायनो थांसै जोंनाव दुर्गा फुजा जादों दुर्गा नङा सेमा फुजा सेमा फुजा फुजा मैथा बारि आरो जागोन आं चावमिन दोखो जाखागोन पास आंनोबो होग्रा चावमिन नोंनो मानो होबावो आंलाय आंहा मोनबाय दा नों आंनो होबावलायला नायलाय इमान होनाय आं दा अनला गावनो होबाय गिफ्टखौ ओमफ्राय आंनो होबावलासो जाहैबायबा बिदि देखायखायो आरो दा लानो लोंगोन लोगोफोर जोंनि पानिपुरि चेलेन्जखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहर लोगोफोर आरो चेनेलखौ जुदि जोंनि भिडिअखौ मोजां नुयोबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो सोरबा जोंनि गोदान भिडिअ गोदानानो जोंनि भिडिअखौ गोदानै नायोबा आरोना सोरबा चेनेलाव गोदानबा बेयाव साबस्क्राइब खालामना हो जोंनि चेनेलखौ ओमफ्राय जुदि माबाफोर चेलेन्ज लाबोनांगौबा नोंथांमोना फोरमायहर जोंनो जों चेलेन्ज लाबोगोन आरोना नोंथांमोना फोरमायहरबानो
लाबनाया जाबाय जों लाबनायाव रेडि दं माखौ मोजां मोनो नोंसोरो मा चेलेन्जखौ नायना मोजां मोनो बेखौनो खोन्थाहर दे लोगोफोर जोङो भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन जोङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै आरोना स' लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो बाय बाय लोगोफोर